আজি বিটিচিৰ পৰা 800 পৰা আজি 1000 কোটিতকৈ বেছি টকা দিয়া হৈছে, কিন্তু প্ৰত্যেক বছৰে 200-300 কোটি টকা খৰচা কৰিব নোৱাৰা হৈ আছে। অথচ বিটিচিৰ বহুত সমস্যা আছে আৰু এই সমস্যাবিলাক থকাৰ পিছতো পইচা ঘূৰি গৈ আছে। পইচা ঘূৰি যোৱাৰ কাৰণটো হ'ল যে ইয়াত আমি সিস্টেমেটিক্যালি কামটো কৰিব পাৰোঁ। जोंहा बिश्वजित दैमारी सारा मोनसे गोनांथार खोथाखौ बुंदों। बिथांनि बुंनाया सैथो आरो बिथाङा नंगौखौनो बुंदों। मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारा इयारलि बोसोरफ्रोमबो सेन्ट्रेल आरो स्टेटआ हरखानाय फैसाखौनो बाहायनो हायाखै। 200, 300, 250 करोड़ थांफिननायनि खोथाखौ बिश्वजित दैमारिया गावनि खुगाजोंनो बुंदों। दिनै बिपिएफआ बुंब्ला दाय जायो, सोरबा पाब्लिकआ बुंब्ला दाय जायो, नाथाय गभर्नमेन्टजों थाफानाय सुप्रिम लिडार बिजेपिनिनो दैदेनगिरि बर' जाथिनि थाखाय खामानि मावनो थांनाय बिश्वजित दैमारी बिथाङानो दिनै बे खोथाखौ रायजोनि गेजेराव बुंथिनानै होदों। नंगौ, दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा गोबां खामानि मावनो सानदोंब्लाबो सिस्टेमाव गैयिखाय आरो रोङिखाय, रावनिबो खोथा मानियैखाय, गावखौनो गोरों साननानै लानायनि थाखाय बे 200, 300, 250 करोड़ थांफिननाया मानो थाखाय थांफिनदों? गुबुन सरकाराव गुबुन बोसोरफोराव बिपिएफनि समाव फैसारा राननानै जोबलाङो, नाथाय दिनै मानगोनां प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा फैसा होनायखौ बाहायनो हाया। अब्ला दिनै सिस्टेमाव थानांगौआ आरो सिस्टेमखौ बुजिनांगौआ प्रमद बर'नि थाखाय बेसेबां बोसोर नांगोन बेखौ जों मिथिस' हाया। बोसोरे जुदि 200-300 करोड़ जुदि थांफिनबायब्ला, बेजों लोगोसे जोंहा गुबुननिफ्राय फैनाय थिखादारफ्राबो कौटि कौटि लांबाय थायोब्ला बेसेबां लस जादों बेखौ दिनै जोंहा बिटिसि दैदेनगिरिफोरा मिथिगोन। प्रमद बर' बिथांजों आगसि आगदा थाफाग्रा सुबुरुन होग्रा गिदिर गिदिर लिडारफोरा मिथिगोन फैसारा मानो थांफिनदों। दिनै बिजेपिनि दैदेनगिरि मानगोनां बिश्वजित दैमारिया रोखा खोथाखौ बुंखाबाय जे बिटिसिनि फैसाखौ प्रमद बर'आ बोसोरफ्रोमबो बाहायनो हायैनि आनस्पेन्ड फान्ड जागासिनो दङ। दा बेफोरखौ बुङोब्ला दाय जायो, गोरोन्थि जायो, नाथाय मोनखानाय फैसाखौबो दिनै बाहायनो रोङाबा गोरोन्थिया सोरनिलै गोरोन्थिया? दा बेखौनो रायजोफोरनि सिगाङाव बुंदों। प्रमद बर' बिथाङा मावनो सानब्लाबो जेबो हाला। बिथांनि दिना जोब्बाय आरो बिथांखौ जों बिटिसिआव बे फैबाय थानाय इलेक्सनाव जोङो दोनथ'नाय जासिगोन। रायजोआ बेखौ थिरांथा लाखाबाय। गाज्रि मोननायजों नङा, गाज्रि रावजों नङा, बिथांनि दुरबल गभर्नमेन्ट सालायनायाव, सरकार सालायनायाव बिटिसिनि रायजोआ खहा दङ होननासो बिथांखौ गोहोनिफ्राय बोख्लायथ'नानै हाग्रामा महिलारिखौ लाबोफिननायनि सिन्था सरसाया दिनै थिग जानानै थाबाय। बेखौ जों दिनै मिथिगौ। गाज्रि मोननाङा इउपिएमएलनि दैदेनगिरिफोर, नोंथाङा मोनाबो सानखांदो, बुजिदो जेन प्रमद बर'नि दारा, बिथांनि दारा जेन बिटिसिआ नस्थ' जाया। थेंक इउ।